Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै बहुत गोबावनि उनाव ब्लग लाना फैदों तो आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरो नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायलांनो इन्टारेस्टेड मोनोबा तो नायलांबाय थाबानो जाबाय तो लेट्स गो दा ओरैनोथ' आङो इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामनाया 3 उइकआनो जाबायमोन माने एसे प्रब्लेम जाना थादोंमोन दा बेनिखायनो आङो भिडिअफोर होनो हायाखैमोन दिनै माने लाना फैबाय आरो गोदाव सोराव ब्लग तो आसा खालामो गासिबो जोबजासिम लागि नायलांगोन होननानै तो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिदिबा लोगोफोर आरो बेबायदि गरम बोथोराव माने भिडिअफोर बानायनो बहुत बायोलै माने मबाइला दुङोना दा बेनि थाखायनो माने ब्लगबो बानायनो बहुत बायो बिदि गरमफ्राव मानो होनोब्लाथाय केमेरा इउज खालामबाथाय बिराद हिट जायो मबाइला बेनिखायनो माने बानायबो फैयो दाबायदि टाइमाव ब्लग बानायनो थाखाय दा बेनि थाखायनो माखासे ब्लगफोर बानायनानै दोंमोन दासिमबो आङो इडिट खालामाखै मानो होनोब्लाथाय इडिट खालामनायावबो ओरैबायदि गरम जायो दा बेनिखायनो आङो इडिटबो खालामाखै दा ओरैनो दङ दा जिखुनु आं इडिट खालामनानै आपल'ड होगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोनगोन आं जेब्ला आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन स' गाइस दा ओरैबायसा सान्दुं फुंनि टाइमावनो माने दा टाइमा जादों 8 AM माने ओरैबायसा सान्दुं नै नायनानै ला नोंथांमोना ओरैबायदि सान्दुं ना आयौ माने बोथोरानो चेन्ज जाबायसो खोमा नै ओरैबायसा गरम बाप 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 दुब्लिफोरानो नै रानखाव सिंखावसो जाना दोङो माइबो गायनो मोनाखै जोंनिथिं नायना ला नै गाइस जोंनि दुब्लिनि हाल सालखौ माने दाबो माइखौनो गायनो मोनाखै खोथिया राजोबलायलांबाय हनै दाथ' गायनो मोनगोन ना मोनला खुनु थिग गैला मानो होनोब्लाथाय अखा हानायनि बोथोरानो थांग'जोबखाबाय दा हनै बिसिना मेचिनजों माने सेल' मेचिनजों गायजोब्बाय बिसिना दा मा खालामनो आरोना माने उफाय गैला माथो खालामनांगौनो दिनफोरानो चेन्ज जाजोब्बायबा दा नै बेबायदि आरोना जोंनि दुब्लिनि हालोदा दाबो रावबो माने जोंनि गामियावहाय माइ गायजेननो मोनाखै जोंनि गामिल' नङा माने जेसेबांनाखि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने कुसुगाव एरियायावहाय बांसिनानो माइ गायनो मोनाखै ओरै सा एरियाना माने मा खारननि थाखाय अखा हायाखै बेखौ जों बुंनो हालिया माने दा बहुद दुखुनांथाव आरोना माने दासिमबो जोंनिथिं गायनो मोना मानो होनोब्लाथाय अखाफ्राबो आरो ओरैनो हाया माने एसे एनै अखा हानायजों माने दै थाया मानो होनोब्लाथाय बिराद खस्थ' जायो दा मा खालामनो आरोना उफाय गैला दाथ' अखा हानायनि बोथोराबो थांग'सिगोन दा मा खालामनानै थायो गोजौनासो मिथिसिगौ आरोना दुखुनांथाव बाथ्रा गाइस आरो बुंनो थाङोब्लाथ' जों गामियावनो टटेलि माने गायनो मोनखायाखै माने सोरबा सोरबि जायफोरा पार्सनेलि मेचिन दोङो सेल' मेचिन दोङो बिसोरो माने गायना लाबाय ओमफ्राय दा जायबा अखाजों गायो बिसोरो माने टटेलि गायनो मोनखायाखै गाइस माने मा खालामनो आरोना जायफोरा मेचिन दोङो बिसोरा मालाय पार्सनेलि गायनो मोनबाय दा जायफ्रा अखाजों गायो बिसोराथ' गैखाया टटेलि बन्द'खा मा खालामनो आरोना माने गोजौनि इच्ছা जोंथ' मानसि आरो जोंथ' जेबो खालामनो हाया दा बेनो आरोना माने बहुद दुखु नाङो दुब्लिफोरखौ नायनानै दा दुब्लिया सिगां हालेवना दोननाया गावरानानै थाजोब्बाय थ' नोंथांमोना आं देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय था दा माने दुब्लिखौ नायबानो बोरैबासो मोनखायो लोगोफोर माने दाहालागै गायखांनानै आरामसे थानो मोनबायमोन जोंनि ओरैहाय माने मा खालामनो उफाय गैला दा नैबे बेबो दै थानायाव हालेवनायमोन दा बेनि हालोदखौ देखायगासिनो नोंथांमोना र' नायना लादो नोंथांमोना ओरैबायसा गोरा जाफिनबाय नै जोखुननो हाबावलासो देन्जार जाना थाबाय नै गावग्राजोब्बाय सेसलै गाइस देग्लायहाय दाबायदि टाइमाव माने आरामसे गायखांनानै न' सिङाव एरसे थानो मोनबायमोन जोंनि ओरैहाय माने मा खालामनो उफाय गैला दाथ' खस्थ' खालामनानै जानांसिगोन आरो अखा हानायनि बोथोराबोथ' थांग'खाबाय दा मा खालामनो उफाय गैला बेनो आरोना स' दा आङो नोंथांमोननो जोंनि खोथियाखौ देखायनि खोथियाया मा अबस्था जाना दोङो थ' नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा खोथिया देखायनो आं थांगासिनो जोंनि दुब्लियाव थ' नोंथांमोना नायदो आरोना नायना लादो नै लोगोफोर नोंथांमोना जोंनि खोथियाखौ माने ओरैबायसा गोरा जाजोबखाबाय राजोबखाबाय माने गायनो मोनब्लाबो माने लाब गैला आरोखि ना माने जौनाय नंला बेयो बिसं खानाय नंला माने ओरैबायदि गोरा जाजोब्बाय रासिजोब्बाय दा माथो खालामनो बोथोरानो गायहोनो
मोनाखिसैबा उफाय गैला दा ओरैबायदि सान्दुं बब मबाइला दुंजोब्बाय आंनिया दोस दा बोथोरनिसो दाय ना मानसिनिसो दाय बेखौथ' जों बुंनो रोंलिया माने गोजौनासो मिन्थिसिगौ बेखौ लोगोफोर थालिरफ्राबो माबायदि रानदों नै बिलाइफ्रा बिसंफ्रा माबायदि गोरान गोरान जाना दोङो दा बे सान्दुंनि थाखायसो जानाय दै लोगोफोर नैबे दा नै फिथाइफ्राबो नै गब्ल' गब्ल' जालाजोब्बाय दा नै नायना ला बागान बारिफ्राबो सेस जाजोबखागोन देग्लाय सेस जाजोबगोन नै थालिरनानो माबायदि जाना दोङो नैबेखौ दाननांसिगौमोनलै माने गोलोम बोथोराव जानो बिराद मजा जायो बिराद मोजां गोलोम बोथोराव जानो थाखाय थालिरा एनार्जिबो फैयोना आरो भिटामिनबो दङ दा गोलोम बोथोराव जानो बिराद मोजां बेखौ दाननांसिगौ दाहाय टाइम मोनबा दाननानै दोननांसिगोन दा नै बेयोथ' जागोन ना जाया खुनु गेरेन्टि गैला बुंनो हालिया दा बैथिंबो दांसो दोङो बै हनै बेयो बेखौबो दानना दोननांसिगौ गरमलै आयौ